मानै मानै मोनदों जों लागोनि गथ'फ्रा एन्जर जावफैदों आं जानो बाबाय ओंखायनो हेल' सुनाफोर मादैयानो जानायाव लोगो हमलायबाय नोंसोरजों ओमफ्राय नै आंना टमेट' खाजि सिफ्लेलायबाय रग' रग'सो आं गोरलै गोरलै जानबाय ओमफ्राय ओंख्रियाथ' मोनथिखाबाय फान्थाव बाथोन नै सामब्राम बिलाइ लाबाय फुलकफि सबाय आरो नै टमेट' जायो नामा बिफाया लांफैदों मोननैसो जायोना जाया बिसोर जालाबायाहाय फुलकफि बरिया गोथाव जाखादों जायो बाबायालाय जाना जाया फुलकफिखौ थोबसेनो जाबाय आं दसनाफोर सोर सोर जानाय भिडिअ नायनो मोजां मोनो नायलांदोलाय मादै जानोखा मजा मावजि हनै मासु गोथावफ्रा सबाय ओंख्रियाबो जि गोथाव जाखादों ओंखाम खहाबनायनि मोननै मोनो गोखैथार टमेट'आ फान्थाव मोनथिखागौना लोगोफोर आं सबाय ओंख्रिबा फान्थाव बाथोन जायो फान्थाव भाजा जायो मानसिफ्रा कमेन्ट हरदों सोरबा सोरबा जानो फुलकफिजों सबायजों जानानै नाय गोथाव जायो आं हले बरिया गोथाव मोनो फान्थावाबो गोथाव जाथारदों माने गोदैथार मा नों ओंखाम जाखांबाय बानलु थाइसे लाबोलाय आंनो बानलुआनो गोसा नङा ना जाखाङा गोदैसो थाइसे मोजा गोसा बेहा
नै जेखाइ खबाइ लाबाय आंनि बाहाग फासि लाबाय जे सारग्रा लाबाय सिखा लाखाबाय गय फाथै लाबाय नै बाहाय दख'ना लाबाय दिनै बन्द'नि लागायलांसै बोराय बुरै जोंहा गामियाव ना लायनो BMW मा आलायो जोङो नैबेहाय सिङाव जेजों फासिजोंखौ लागायबाय खबाइ लागायबाय आरो नै नैखौ लागायबावनोसै BMW लागायलांसै बोराय बुरै मानो ओरैनो थानो बा लांखानो बायो न'आव ओरैनो मोनजायाबाबो फोराननानै दोनसै आरो चालु हैया जरे थ' जों लागोदैया मोनबाय माथो गेले मानसिफोर दं नामा मेरला नै जोंहा बाहायनो मोनगोन रेडि जानोसै मादैया ना लायनो खर' खाथुमसै जोंहा आब'मोनहा बिराद मोजां ना गुरनो फैदों लागा मालाय नोगोर गोराखाबाव आब'आ जोंना नुदों नोगोर ना गरला मोनो बियो मादैया फैलायबाय नै ना गुरग्राफ्रा मेरलाथार आयौ आदा बारारि सिख्लाफोर आदा बारारि सिख्लाफोर ना हमग्राफ्रा नुदों बिसि बुरजा ज' लागाव जमा जमि खावखाबाय जों लागोनि ना गुरग्राफ्रा मेरला फैथारबाय बुरजा फैखादों नाया फाग्ला खांखिलाबो फैदों माथो आदैया मोनदोंना मोनदोंआखैथाय जोंना ना सारनो फैखो ना माखो रबार हानो फैखो जों गेन्द्रा थाङा नोंहा दा खांखिला मासे मोनदों नै फाग्ला बै जबोगोन मा गिरु फारु औ बाहाय गारदो नोंहा नै नाया मा बरिया ना मेरला ना मा जालु एम्बु खुगा थेंगोना थेख्ला माया हराबाबो बोनानै लायगोन आंहा ना खनग्रा जादों खम जाबाय नै मेरला फैलायबाय जोंना नाया नाखिना नै मेरला ना खननांगौल' माजोबदों माइ लामनो दारहाल' गैया मा जालु एम्बुफ्रा जोंनि क'क्राझाराव जोबनो थांखाया क'क्राझार होनबाथाय माहाजोनखा ना जानो ना बेदर जानो ना लायबानो मोनो जानो खयथा जाखोथाय आयु मालायनि बारलिखौ बख'लाबायखाबाय आं नै ना बारलिया आयु आर मासेखौ मानो लादा बारलि मोनग्राया नै मालाय मानैबावनो आरो मासे दंबावो हनै खबायाव थैखागोनलै आं लांसैलै आयु नायलाय ना बारलिया मोनजाया मोनलोङा आंहा भिडिअ खालामलाबायबाय नै मानैथार मालाय मानै मोनदों औ बेयावनो मेरला मोनगौमोन मा नांनायनि थाङा नोंसोरो बाहाय थाङा जोंहा खबाइ गोदोनासे जाजोबासै एसे खम ओमफ्राय बाबाय हमलानै एकदम BMW बजाय होजोबलायबाय जोंहा जेखाइ थांसैलाय लोगोफोरजों नै ना हमनानै फैबाय थांसै न'आवहाय ओमफ्राय दा न'आवहाय नाखौ देखायनोसै बेसेबां मोनदों दुब्लि बारि नै जा मोजांथार भिउआ बेसेबां मोनदों नै ना गोरिया आं मोननायसो दे आं हमनायसो आयुहाय अबाव थाबथाखो नै आयै मोदोम आयुहाय बिफा नै आङो ना बे ना खावैखौबो हमनानै मोनदों ना थुरिखौ गुरना मोनदों, 'ओमफ्राय नैबे ना सिंगिखौबो आङो मोनदों नै आयु बाला 'ओमफ्राय नैबे ना सिंगिखौबो आङो मोनदों 'ओमफ्राय नैबे ना थुरिखौबो गुरना मोनदों 'ओमफ्राय नैबे ना सिंगिखौबो आङो मोनदों नै आयु बाला
ना सिंगि नै ना खांखिलाया सारनायाव मोनदों बांद्राय बुरजाथार नङा आरो होमबाबो मोनबाय बुरजा गावनो आन्था मिक्सार जोब नाया लोगोफोर जा बुरजाखा नै खावैया मानै मोनथ' बोरो मासेया आइदै गबाय सेस खावै मासेया गबोदों ए नै दङ आयै गैलामोनहाय फिसिनानै दोननांगौ बेखौ गैलामोन सयथिबो लोगोफोर खस्थ' खालामनायनि मोनलायबाय आदैजों मादैजों ना गोरि गासिबो मिक्सार जोब नाया बालाबाथिया दं फिथिख्रि दं गोरि दं थेंगोना दं नाथुर दं ओमफ्राय बिदिनो थुरिबो दं खावै दं सिंगि दं होननायसो जाहैबाय मोजां जादों मोनदों नै नाथुर गोमोआ फोराननानै रानफुनला खालामनानै थारुनजों एकदम माखा माखा जानांगौ मादैया सायसै ना लायनानै फैनानै बोराय बुरै मा खालामफैगोन ओरै साहा नोरै मालपवा एवबाय आं मालपवा जागोना जाजाखो गोदोनि उन्दैयाव जाग्रा मालपवा एवदोंहां जोंना गोदो साना बादाम मालपवा बेल'मोन जाग्रायानो गैयामोन बोराय बुरै मेलेख' होनलायनाय जानोसै गोथावनो मेंनानै फैनानै ओंखामबो जाजालाना दा लोगोफोर नै मालपवा ओमफ्राय नै साहा लाबाय गुदुं गुदुं फानहरासै नों ना जाखोथ' मालपवा गुदुं गुदुं ओंखाम उखैबायमोन ना साहायाबो हाइजें होना बिराद गोथाव गोथाव जादों ना आं एवनाय ना गोथावबाय साहा लोंखांनानैसो ना सायनोसै जों बोराय बुरै जों लागोनि गथ'फ्रा एन्जर जावफैदों जों खाथियाव उन्दैफ्रा स्कुल गनानै जावफैदों सासेया जावगासिनो नै स्कुल गखांबाथाय मा खालामा एन्जर जावो नामा नोंसोर ओमफ्राय सासे हाग्रा बारियाव सागासिनो दं गथ' उन्दै नै गथ'फ्रा जि बुरजा मोनबाय एन्जरखौ नायलाय मनायाव मोनजाबा जाफाथारगौमोन आङो ओइ मालाबा जोंहा ज' पिकनिक जागोन दे एन्जर जावनानै दे खोथिया बुदां गादो बे माबासोना मा होनो बुंगासोना बाथासिरा नङा बुबाव एसे बरिया मालाय ज' थांबाय एन्जर सावनो बन नागिरखाबावबायनो नै जोंहा अर जरायबाय बाहेरायाव ओरैहाय ओरै फोथाराव अर जरायबाय ओमफ्राय नै नाया साहा लोंखां बोराय बुरै जोंहा अर सायनानै ना सायनोसै ओमफ्राय बेहायनो फोरानसै आरामनो गुदुं गुदुं दा बेखौ सायखांगौ मानि एसे बेलासिगोन ना बेखायनो अर सुखाबाय जोङो आरो दैयाव हाबनानै गोजांबायना जोंहा मैगङाव एकदम मोसौ हाबदोंलायहे अलकबिखौनो जाजोबना होबाय एकदम मोयनायथार लोगोफोर नै अर सुलायलायनानै ना सायबाय खांखिला गोलाव गोलाव नै ना खांखिलाजों सबायजों जानांगौ देनां नङाबा आलु जहलजों थाखुमादों हनै आदैया ओइ दे भिडिअ नुजानाया थाखुमादों सिबाय ना सायखानांबाय उफाय गैया आंल' सायो नामा नै ना गोरिया गोथाङै दोनगौमोन आङो नै लोगोफोर सायबाय जि खस्थ' बोराय बुरै सायनानै आरो नै फोरानबावबाय मावनांगौ दांनांगौ जानांगौ लोंनांगौ होननायसो जाबाय गोरान थांसै एखे
आं जां बाबाय ओंखायनो एसे लाबाय नाया मिक्सार ना इन्टारेस्ट जागोन बांद्रायोलै